हेल' लोगोफोर, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो कार्टुन भिडिअखौ माबे एप्सजों बानायो आरो माबोरै इडिट खालामो, आं बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आङो बे भिडिअखौ दानो लाबोथ'वा सानदोंमोन, नाथाय सासे आंनि नायगिरि लोगोआ सोंहरनायलाय, कमेन्टआव बुंहरनायलाय आं बे भिडिअखौ थाबैनो लाबोनाय जाबाय। लोगोफोर, फैदो बिदिब्ला बिथांनि कमेन्टखौ नायग्रोना लादिनि। बिथाङा आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्ट हरदों। नै दा बिथांनि कमेन्टखौ आं नोंसिनो फरायनानै दिन्थिग्रोदिनि। लोगोफोर, बिथाङा बुंहरदों, रिन्दाव औवारि, आदा मोनसे कुइसन, कार्टुन भिडिअखौ मा एप्सजों बानायोनो? दा फंबाय, आं नोंनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथाङा जुदि कार्टुन भिडिअखौ बानायनो रोङाखै बा बानायनो रोङाखै नोंथाङा कार्टुन भिडिअ बानायग्रा एप्सखौ मोनाखैब्ला नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दा जोङो कार्टुन भिडिअखौ बानायनो थाखाय मोनसे एप्सनि जोबोर गोनांथि। लोगोफोर, बे एप्सखौ लानो थाखाय जोङो गाव गावनि प्ले स्टरखौ अपेन खालामनांगोन। नै दा आं आंनि प्ले स्टरखौ अपेन खालामनानै नोंसिनो दिन्थिदिनि। प्ले स्टरखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन टुइनक्राफ्ट। सार्च खालामनाय लोगो लोगो स्क्रिनाव नुजाफैखायो। लोगोफोर, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। जायफोर कार्टुन भिडिअ खालामनो गोसो गुदुं जानानै दङ आरो जायफोर कार्टुन भिडिअ खालामनो गोसो जानानै दङ। लोगोफोर, जों गोबां बर' इउटुबारफोरखौ नुसै, जेनेबा कार्टुन भिडिअ गोबां खालामग्रा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो दंसै। लोगोफोर, जेरै हमनानै ला लाब्रा बड' कार्टुन गोबां दंसै। लोगोफोर, जोंनि गेजेरावबो, जोंनि बर'फोरनि गेजेरावबो कार्टुन भिडिअ बानायग्रा गोबां दंसै। नोंथांमोनाबो आरो सोरबाफोर गोसो गुदुं जानानै दंबावोबा, कार्टुन भिडिअ बानायनो गोसो गुदुं जानानै दंबावोबा, नोंथांमोनाबो बे एप्सखौ डाउनलड लादो। बिथांमोनाबो बे एप्सजोंनो कार्टुन भिडिअखौ बानायो। लोगोफोर, दा आङो बिदिब्ला बारा गोबाव खालामाजासे बे एप्सनि सिङाव हाबनानै नायनोसै। लोगोफोर, जोङो मा मा मोनो मा मा मोना। दा आङो बेखौ अपेनाव होनोसै। बेजोंनो जोङो गोसोबायदि बानायनो हायो। लोगोफोर, मानो होनोब्ला आङो बेखौ नोंसिनि गेजेराव दिन्थिबाय। जोङो बे ब्र'आ सोंहरनायलाय माबे एप्सजों बानायो होननानै बुंहरनायखाय आङो बे एप्सखौ खोन्थानानै होनाय जाबाय। लोगोफोर, दा नोंथांमोनाबो जायफोर कार्टुन भिडिअ बानायनो गोसो, बे एप्सखौ डाउनलड खालामदो आरो बेखौ बेहाय सोलोंनानै लादो। लोगोफोर, दा नै जोङो सोलोंनो थाखाय माहाय क्लिक खालामनांगोन? नैबे प्लास आइकनाव क्लिक खालामनांगोन। लोगोफोर, नैबे बे प्लास आइकनाव क्लिक खालामनानै होनांगोन। नै दा आं बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो एड देखायो। नै लोगोफोर, जों बे एडखौ दसे नेथ'नांगोन। दा आं एडखौ नेथ'बाय। एडखौ नेथ'नाय लोगो लोगो बिदि नुजाबाय। जोङो बेयावनो गोसो बायदि सोलोंनो हागोन। लोगोफोर, नैबे साइडथिं होनाय दंखायो, आगसि फारसे साइडथिं होनाय दंखायो केरेक्टार, बेकग्राउन्ड, गोबां रोखोमनि अपसन होनाय दङ। नै लोगोफोर, जेनेबा साउन्ड इफेक्ट, ट्रेन्जेकसन, नोंथाङा गोबां रोखोमनि माबा नुनो मोनगोन, बेयाव अपसन नुनो मोनगोन। दा जोङो कार्टुन भिडिअ खालामनो थाखाय बिनि गोनांथि, जेरै हमनानै लादो बेकग्राउन्ड। नै दा आं बेकग्राउन्डखौ सेलेक्ट खालामनोसै। बेकग्राउन्डआव क्लिक खालामनोसै। जोङो फार्स्टआवनो बेकग्राउन्डखौ जोङो सेलेक्ट खालामग्रोनांगोन। दा नै आङो बेकग्राउन्डखौ लानोसै। जिखुनु जाया नोंसिनो देखायनो थाखाय बेकग्राउन्डखौ लानोसै आङो। दा नै बेकग्राउन्डखौ लानो थाखाय नेट नांगौ। लोगोफोर, नेट अन नङाबा बियो अपेन जानाय नङा। नोंथांमोना जुदि बेखौ सोलोंनोबा नेट अन खालामनानै लानांगोन। नै दा आं बे बेकग्राउन्डखौ लानो थाखाय एड नायनोसै। एडखौ आङो नायनोसै। आं एडखौ नायबाय। लोगोफोर, बे बेकग्राउन्डखौ लानो थाखाय एडनि गोनांथि जायो। नै दा एडखौ नायखांनाय लोगो लोगो आंना अट'मेटिक हारसिंनो एड जानानै थाफैबाय बेकग्राउन्डआ। दा जोङो बेकग्राउन्डखौ लाखांबाय आरो जोंना दा मानि गोनांथिबाव? जोंनि गोनांथिया जाहैबाय दा केरेक्टार। नै लोगोफोर, नोंथांमोना बेयाव केरेक्टाराव क्लिक खालामना होदो। दानिया नै नोंथाङा अबे केरेक्टारखौ लानो? बेयाव दङ टम, निकि। नै दा आङो नोंसिनो दिन्थिनो थाखाय जिखुनु जाया मोनसे बेकग्राउन्ड लानोसै। लोगोफोर, नै दा आङो टमखौ लानानै होनोसै। दा टमखौ लानो थाखायबो नै एड नायबावनाय जानांगोन। लोगोफोर, दा आङो टमखौ लानो थाखाय एड खनसे नायबावसै। नै एडभार्टाइज खनसे नायबावसै आङो। एडभार्टाइज खनसे नायबावबाय आङो। लोगोफोर, मानो होनोब्ला एड नायखांनाय लोगो लोगो हारसिंनो एड जानानै थाफैयो।
जे बुस्थुखौ नांगौ नोंथांमोना एडखौ नायनांगोन आरो सेलेक्ट खालामनानै लानांगोन। नोंथाङा गोसोबायदि केरेक्टारफोरखौ अबे केरेक्टारा नोंनि भिडिअ'आव समायो नोंथाङा बेखौ बासिनानै लानो हागोन। दा आङो बेखौ बे एडखौ नायनोसै, दसे नेथ'नोसै। लोगोफोर नै दा आं एडखौ नायखांबाय। दा आं बेखौ नैबे काट खालामसै बेखौ। नै आं एडखौ नायखांनाय लोगो लोगो हारसिंनो थमा एड जानानै थाफैबाय। दा नोंथाङा बेयाव नोंथांनि भइसखौ चेन्ज खालामनो हागोन, लोगोसे भइस सोसननो हागोन, आरो नोंथाङा जुदि गोदान केरेक्टार लानोबा बेयाव क्लिक खालामनानै आरो गोदान केरेक्टार मोनसे लानो हाबावगोन। लोगोफोर नोङो बेखौ अबे जायगायाव दोनोब्ला नोंथांनि भिडिअ'आ साबसिन जागोन नोंथाङा बेखौ माने बेयाव इदिट खालामजोबनो हागोन। लोगोफोर नोंथाङा मा भइस सोगोन नोंथाङा नैबे भइस रेकर्डआव होबानो जाबाय। बेकग्राउन्ड ना जुदि दस्रा बेकग्राउन्डखौ लाबावनो थाखाय नोंथाङा बेकग्राउन्डखौ होबानो जाबाय। आरो साउन्ड इफेक्ट नोंथाङा अबावबा साउन्डफोरखौ इफेक्ट खालामनो सानदोंबा नैबे साउन्ड इफेक्टआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। लोगोफोर आं नोंसिनो माने बेखौनो खोन्थानाय जाबाय। नोंथांमोना जायफोर माने कार्टुन भिडिअ खालामनो गोसो जादों बा कार्टुन भिडिअ खालामनो गोसो दङ नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामदो आरो गोसोबायदि बेयावनो सोलोंनानै भिडिअ इदिट खालामनो सोलोंदो। लोगोफोर नोंथांमोना जायफोर कार्टुन भिडिअ खालामनो गोसो जादों, दा आङो बेखौ बारा इउस खालामनो रोंजोबा लोगोफोर, मानो होनोब्ला आं नोंसिनो जास्ट दिन्थिदोंल'। बिथाङा बुंहरनायलाय कार्टुन भिडिअखौ माबे एप्सजों बानायो होननायलाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना जायफोर कार्टुन भिडिअ बानायनो गोसो जादों बे एप्सखौ डाउनलड खालाम, प्ले स्ट'रावनो एभेलेबेल दङ। बे एप्सनि मुङानो जाहैबाय टुइन्सक्राफ्ट। लोगोफोर आं दा बाराखौ बुंला, मानो होनोब्ला नोंथांमोनाबो जायफोर कार्टुन भिडिअ खालामनो गोसो दङ नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामदो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोफोरनो शेयार खालामना होदो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर।